Hello लोगोफोर दिनैहाय ओरैबायदि बोरिं जेरावबो थांनाय जायाखै मा खालामनानै थागोन मा खालामनानै मागोन माने इदि जानानै दं ओंखायनो ओरैनो थास्लायस्लाय माखासे आंनि बारिनि बागानफोरखौ नायस्रांलाबायनोसै होननानैहाय दङ आरो आङो लोगोसे आंनि लोखि मासे दं नै 10 kg होयो आङो गाइखेरा बे लोखिया 10 kg न'आवनो गोसोबायदि आग्लाय बिग्लाय लोङो जायो आं ओरै नै दामब्रा ओइ थेफा दादा अब्ला आं बागानखौ नायनि नोंसोरबो जायहा गोसो गुदुं अननानै नायदो ओरैबायदि देग्लायनिफ्राय एसे बारा थायगासिनो दङ माने खालमासिसिमाव एसे बारा थायगोन आरो ओमफ्राय माने ओरैजों थायाखै माने बै न'थिंजोंला थायदों आं फारसेनिफ्रायनो देखायलांनि आं बागानाथ' गोरलैल'खा अब्लाबो नोंथांमोननो देखायनोसै आं आंनि बागानखौ नायलांदो भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जाबाय नै बेनो नै आंनि बागाना खालमासिफोर माबायदि थायो थाया बे गावनि खोथासै अब्लाबो माने माखासेया खुंगारजोब्बाय आरोना बैजों फिसा माने ओरैजोंहाय गिदिर गोजासै आरो बिसोरो गिदिर गोजा ओरैबो फिसा थाहैबाय ओरैहाय माने ओरै खोला साइडजोंहाय खुंगारनाय गैथ'वा ओमफ्राय नै ओरैनो माने खुंगारलाबायबाय आरो फांफा फांनैनो नै 3 फुटसोल' जाखानाय बे गोजौआ नै ओरै खुंगारलाबायबाय ओरै न'सिम थपलेट देखायलांनायसै ओरै न'नि साहाजोंबो दङ ओरै देखायलांनायसै आं जा थैयोमोन गयानो माने बालासिया हामोना ओमफ्राय ओरै खाथियावहाय दंग' दङ बे दंग'आ माने बायनानैहाय बागान बारा गोग्लैफैबाय थायो ओमफ्राय बालाजोंहाय बाला फबसिन थैफैयोमोन आरो गायसन गायल'जोंहाय बिदिनो जाबाय नै ओरैहायला बारासै आरो बांसिन खुंबाय बांसिन थायबाय नै बिसोरखौ देग्लायसो फार्स्ट खानो मोनजोबगोन आरोखि थायोब्ला थायाब्लाथ' वासिनोसै थागोन नै बिसोरखौहाय देग्लाय खानो मोनगोनखौ आसा खालामदों आङो ओरै सोनाबना थब्ला दुब्लिसै सोनाबना थब्ला दुब्लि गोजासै आरो इयो बैयो फाथोथिलि नारै देखायलाङि आं नै बिसोरखौ खानो मोनजोबगोन देग्लाय बाव गय फुलि ग्रोम दंमोन गिदिरना फानहरजोब्बाय फिसा थालांबावबाय साहाजोंथ' अबस्थायानो गैला अब्लाबो देखायहैनोसै आं बियो न' जाहैबाय आंनि जोंनिनो बेफोरबायदि जाजोबगौसोमोन आरो ओरैनाबो माने बहुद थैयो गायसननाङो नै गोरलै गायसननांफिनजोब्बाय ओरै साहा जोंनि बागान जाहैबाय इयो ला वासिनोसै आंनिया बागाना बेखिनियानो आरोना गिदिरबो नङा जा मोनो जा होयो इसोरा बेखौनो लानानै जानायसै आरो मा संसार बे फिसानो
बैसोरनिफ्राय एसे गदाय जाहैबाय इयो बुहुद थैबायलै गयानो ओरैनाबो गिदिर गिदिरसोमोन नै गायसननांफिनजोबनां गोरलै गोरलै जाजोब्बाय होमब्ला एसेनोसै भिडिअआ जायफ्रा नायबाय मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालायना होदो जाहाथे बेफोरजोंबो एसे इनकाम सर्स जानायफोरबायदि हामबायसै होनब्ला